दाबो सफैला होमबा औ सफैबाय खोमा र' फैबाय नर्मेल जानानै थानि मोजां मोननाय ना आबा पार्कआव थांना फैबाय नों माब्ला फैनाय जों दसे पार्कआव बेरायदोंमोन रागा जोंदों खोमा र' ए पार्कआव बेरायहैदोंमोन दे हामदों दे आंबोथ' नोंसोरखौ लांनोनो हाया हामदोंआनो दे एसे बेरायनानै फैदों गथ'आबो मोजां मोनबाय राधाया राग जोङाखै आं सानदोंमोन आंखौ बेसेबा रागा जोंगोन दिनै नांज्लायगोन होननानै राधाया आंखौ बुजिमारो थां नोंसोर मेंनाय मोनबाय खोमा एसे फ्रेस जाहैदों आबाखौबो आथिं आखाइ सुना हैदो औ बेथा मा सानदोंमोन नोंसोरखौ फैनाय लोगो लोगो आं रायगोन होननानै सानदोंमोन नामा नांज्लायगोन होननानै सानदोंमोन आंबो रादायसो आबा अबाव फै आथिं आखाइ सुनोसै फै मा जाखो बे रादाया खर'आ गाज्रि जाबाय नामा मा जेबो बुङाखै नांज्लायखौबो रायाखैबो माथो एसेबां गोबाव हिन्जावा मालाय हौवाजों थानानै फैदों पार्कआव बेरायनानै फैदों मा जेबो बुङाखै बिलाय थाङाबा थां थां रितु थांनाय सान्तिखौ कापसे कफि बानायनो हो हैनि मा जामारखो बिहा ने जोंनि प्लेनिंफोरखौ मोनथिबाय बियो ना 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 बेटा दा माबोरै मोनखो मा साननाय आंखौ खायसे खालायगोन सानदोंमोन नामा नोङो न'आव हिन्जावखौ लाना थांनानै बेरायना फैनायनि खालाया आङो बेबायदि नोंसोरनि सालफोरखौ बुजिजोब्बाय आङो बिराद खुसि मोनदोंलै आं दिनै बिसोरनि साननाया जाफुगासिनो थारमाने नोंसोर जोंखौ बेबायदि नांलायहोबाय थामारदोंमोन दोननिफ्रायथ' आं नांज्लायलालै रितुजों नोंसिनि बाथ्रायावथ' जेबोखौनो नांज्लायखाला मिथिबाय जेरै सोलिबाय था नोंसोरो माथो फैनाय बायदि मोनदोंमोन माथो जेबो नांज्लायनायखौनो खोनायाखै नांज्लायाखै नामा बिसोरो माथो मोनसेबो फंसेबो माथो गैया मा जेबो खोनायाखैलै आफा ओइ मा जाखौ माथो जेबोखौनो खोनायाखै बेनोथ' मा बेनोथ' आफा जोंनि साननायफोरा जाफुङासै प्लेनिं खालायनाय बायदि जायासै जेबो मा जाखौ मानो नांज्लायाखैनो आं मा मोनथिगौ मानो नांज्लायाखै प्लेनिं खालामनाया मानो जायासै नों मायबा गोरोन्थि मावफ्लांबाय नामा गेजेरावनो मायबा खालामदों नोङो आं मा खालायनो आं जेबो खालायाखै बिसोर नांज्लायाखै आं मा खालायनांगौ मा नांज्लायाखैलै बिसोरो इसेबां हराव हिन्जावा मालाय हजों बेरायनानै फैबाय पार्कआव गिदिंलायनानै रेस्टुरेन्टआव जालायनानै मा हौवाया एंं गैयालै जेबो होनाखै आंज्लाय माथो गोसा नांज्लायगोन नामा सानैजों बुज्लायलायनाय मोनथिया मा जाखोथाय आंबो साननासो फैदोंमोन बिसोरनि खेलाखौ नायगोन र' दिनै नांज्लायनायखौ होननानै माथो रादायालाय मुगानो मोजांसो जाना दं माथो मिनिसो नायज्लायदों माथो नोंनो मायबा खालायदों खोमा ओइ खालायाखै होनबा बाथ्राया मा बे रादाया मोनथियाखैथ' जोंफोरनि प्लेनिंफोरखौ बेबायदिथ' जानाङामोन मोनथिया आफा रादायाबो इजि नङा आफा मोसौ साननाया गोलेरसो गोलेराथ' जाबाय बियो मन'सिगोनसो नामा जोंफोरखौ बियो मन' मारगोन आफा बियो जोंफोरखौ गोलेर बायदि खेबसेयावनो माबा मोनसे खालायनांसिगोन आफा बेबायदि थाबाय थाबोला जाला थिगखौनो बुंदों नोङो माबा मोनसे गिदिर खालायथारनांसिगोन जोंफोरो नङाब्ला जानाय नंला औ आफा रितु फैनाय जिरायफै बेयाव मामोन फै जिरायफै र' मा रितु आं मिन्थिगौ नों आंखौ एसे रागा जोंनानै दङ रितु नों दिनैनिफ्राय बेबायदि आंखौ जेबो बुङालासिनो जेरावबो थांनाङा दे आङो गिनाय मोनो रितु नों मेगन नुयै मानसिखा आरो बेबायदि गथ'खौ लानानै बेबायदि
पार्कआव दा बेरायहैदे आं बिराद टेनसन मोनो नोंखौ लानानै मिथिबायना बेबायदि दा थांदे थांला दे रादाय सरि दिनैनिफ्राय बेबायदि थांला आंबो थाङा थांफ्लांदों नोंखौसो टेनसन होदों हरबो जाफैबाय दे जेबो नङा दे दिनैनिफ्राय बेबायदि थांनांला आरो दे नों दे औ जागोन दे थांला नै रितु मोनसे मोजां खबर दङ गाबोन डक्टरा लिंहरदों नोंखौ मा डक्टर सारा लिंहरदों नामा गाबोन आंखौ औ गाबोन थाब ओंखार डक्टरा लिंहरदों औ जागोन दे जागोन आरो मायबा बुंबावनाय नामा सारा मायबा बुंबावनाय बेफोरखौ जेबो बुङाखै बिसोरनि हस्पिटालनिफ्रायसो फन खालायदों गाबोन थांनो होदों आगोलनि फुराना रिपर्टफोरखौ नायगोन होननानै बुंदों अबाव दङ आं बेफोरखौ रेडि खालायनानै दोनखानाय औ दङ गद्रेजावनो दङ गासैबो बेयावनो दङ नों रेडि खालायनानै मोजाङै नायबावदे खेबसे मा दङ मा गैया दे जागोन दे बिहामजो आं मोनसे बाथ्रा सानबाय दंमोन मा बाथ्रा आयै नै जागोन गाबोननो सन्जिबखौ लानानै रादायमोननियाव थांसै मानो आयै मानो गासिबो बाथ्राफोरखौ खुला खुलि खिन्थालायजोबनोसै फोरमायलायजोबनोसै जाय जासिगोन नाङा नामा आयै सासेया रागा जोंगोन हा बिनि रागा जोंनायखौ नेबाय थानोसै नोङो मा होनना खिन्थाहैगोन जोंफोरनि आयै मा होनना खिन्थानो नंगौखौनो खिन्थाहैनोसै खुला खुलि खालायनानै बेबायदिनो थाबाय थानोसै नामा सोमखानो असान्ति मोनजोब्बाय आं बेयाव थांहां बेयाव फैहां खस्थ'नो दिस्टार्बसो जेरावबो आंहाबो टेनसनानो जोबला बिनिखायनो साला खोन्थाहैनोसैथ' जेबो नङा गाबोन थांसै बिखौ नेबाय थाबा जाला बियो फिसानि बेबायदि टेनसनखौ नायबाय थानो हाला आङो बेखिं थांहां बेखिं फैहां खस्थ'नो जेरावबो जाया मानसियानो सान्थि गैया जादों मानसिया बेनिख्रुइ मोजां जागोन खुला खुलि बुंना लाब्लानोथ' एसे सान्थि मोनगोन स्रांनो जाय जासिगोन आरो आयै थाङा खोमा बेबा मा साननानै दोनदों मानो खिन्थायाखै दा जों आरो बिखौ खिन्थायालासिनो हरखाब खिन्थायोब्ला बे माबा मोनसे खालायब्ला आरो उनाव आंनावसो फैया जानानै थाब्ला आयै मा जागोन आंखौ रागा जोंनानै थाब्ला जेबो रागा जोङा दे आं खिन्थागोन आंसो थांदों होनना बुंगोन दे होनब्लालाय दाथ' जों थांगोन होनबाय सन्जिबाथ' फैगोन ना फैया जोंथ' सन्जिब गैयाबा थांनो हानाय नङा सिनाया सन्जिबा रादायनो खिन्थालासिनो थागोन आरो आं खिन्थानो होआना बिखौ फन लागाय सन्जिबखौ फन लागायनाय गाबोन फुङावनो थांगोन जोङो रादायमोननियाव आं रायज्लायगोन सन्जिबजों आंखौ रायज्लायगोन होननानै खिन्था दे खालाय फनखौ खालाय आयै जोंबो हाखु दाखु खालायनानै मायबा खैफोदफोरखौथ' लिंहराखै जेबो खैफोद जाला आरो बेसेथ' खैफोद जानो दंबावो हो आरो माथो जानो दंबावो जानांगौफोराथ' जालांजोब्बायानो आरो बेसे गाज्रि जाबावगोन बेनिख्रुइलाय दे जेबो नङा खिन्थाथारनोसै बेबायदि थाबाय थाला र' होनब्लालाय खालायबायना बिहामजो फना आयै सन्जिबनि फना नाङाखै नाम्बारा अफ फैबाय दङ आयै सन्जिबना अफ फैदों औ आयै मानो अफ फैलायखौ बिनि मबाइलालाय नांगौ समाव मबाइलफोराबो बेबायदिनो अफ जालाबायो नामा गाबोन थांगोन होननानै सानबाय दिनै आरो मबाइलानो अफ आगोलनि नाम्बारावनो खालायदोंना नोङो औ बिना मोनसेल'खा नाम्बारा बिनोखा आगोलनिफ्रायनो देनाय गेजेर खालायबाय थानाय नांनोबो हानाय फटनो औ आयै ने नाम्बारफोरखौसो सोलायबाय बि सेंग्रा मानसि सोलायबाय थानोबो हानाय नङाबा बे रादायनाव नाम्बार गुबुन दंबावो खोमा फन खालायनानै सोंहरनाय रादायनाव बेलेग नाम्बार दं खोमा बेनिफ्राय रादायनो हले खिन्थानाङा दे फुलाबो खिन्थानाङा दा खिन्थासै जों थांगोन होननानै खिन्थाया दे आयै आब' खोथायालाय मामोन हरावनो फन खालायनानै हाखु दाखु दोनै लिंहरब्रबखौ माथोमोन खोथायालाय आब' खोथाया गिदिरानोमोन र' आगै मामोन आगै सिख्ला सासे नायनांगौमोन सिख्ला सोरनि थाखाय जानो आरो आगै जोंहानि फिसाज्लानि थाखायनो नोंसा लाबनोसै आगोलनिया फैलानो आगोलनियालाय माथो जाखो बिहामजोआलाय न'आव फैलानो गैला दे आरो आगै बिफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ साननानै लाब गैला फैला बियो मालाय थांबाय ओंखारलांबाय जोंफोरलाय आरो सोरखौथ' नेबाय थानो
जोंहाबोथ' जिउखौ आगान सुरलांनांगोन नङा होमबा बेखौनो नेबाय थाबालानोथ' जाला नंनायाथ' नंगौ दा सिख्लायासो नङा आगै सासे नागिरना होथारदों माबोरै नोंसानाथ' बाबुआथ' मोजाङानोमोन र' दा सिख्लाफोरा जेनेबा हाबा जाखोन्दा होननानै बुंब्ला फैनो नागिराना आरो साख्रिफोर थाब्ला आरो एसे फैनो नागिरो दा साख्रिबो गैया नायनांगोन मोनगोन दे आगै नोङो माबा मोनसे बेबस्था खालायथारदो नोंहा बेफोरनि लिंक दंखायो नों मिन्थिखागौ माबायदि खालायनांगौ नोंहा मानसि दंखासै फिल्डआव सोरबा सासे नङा सासे मोजां सिख्ला नायना होफैथारदो बांद्राय फरायनाय नांलाया खामानि दामानि मावनो हानाय न'खर सालायनो हानाय सिख्लाबानो जायो आरो धोनि गोरिब बेफोरखौ जेबो नायनाङा सिख्ला जाबानो जागोन मोननोथ' हानाय एसे सम नांगोन खोमालै आब' देनाय नों जेरैबायदि हागौ समखौ लानाय जायखिजाया जानाय बानायथार आरो देग्लाय बे बोसोरावनो हाबाखौ होथारनो हानायमोनबा मोजां जागौमोन आगै बे बोसोरावनो जानाय बायदि खालायथारदो देनाय आगै नोङो जेबो टेनसन लानाङा थांलाय फैलाय खरसा जानाय लोंनाय मा नांगौ जोङो होजोबगोन नों खालि एखेबारे जानायखौल' खालायथारदो सासे सिख्ला दङ र' नोजोराव नाथाय फरायनाया मेट्रिकल' पास जागोन नोंसा लाबोगोन मेट्रिक पासखौ जायो लाबोगोन मेट्रिक पास पिउ पास बेफोरजों जेबो खोथा गैया सिख्ला जाबानो जागोन मोजां जाबानो जागोन आखल मोजांनि जागोन दे होमब्लालाय माबोरै खबर लानाय बेखौनो आंबो फिक्स बुंनो हाया र' आब' माने बोसोरसेसो जाबायलै आं लोगो मोननाया दाबा हाबासो जाबाय नामा खबर लानांगोन आब' ए बेबायदिसो थेवबो खबर लानाय थानोबोथ' हानाय जागोनलै आब' जागोन टेनसन लानाङा माबा मोनसे खालायगोन दे आङो बेखौ नङाबाबो सासे नङा सासे मिलायनानै होथारगोन दे गोबोयैबाबो दे आगै गोबोयै नङा बे बोसोरावनो जानाय खालायथार बिहामजोखौ नांथारगौ जाबाय नामा बेबायदिनोथ' जादों र' आगै फिसाज्लायानो न'आव थालाना बेनिखायनो हिनजावखौनो लाबोना होथारनोसै होननानै सानदों औ बाथ्राया बेबायदिसो